जोंहानि सेंग्रा गोरलैया मा दाबो मोनफैनाय जायाखै नामा? मोनफैथ'वाखै र' बिहामजो, जायगायाबो एसे गोजान ना। आंलाय थाब मोनफैबा सकआव थांनो सानदोंमोन बेजों। ए दहाय 8 बाजियावनो थांदों, दाबो मोनफैया बेथो एसेबां गोबाव थानांगौना, सेंग्रा गोरलै रखम मोनना लादों खोना गावखौनो। नङा, लामायाबो एसे गोजान ना बिहामजो, आरो माबा माबि जाबाय खोना दखानफोराव, आरो दुगैदोंबोबा। थेवब्लाबोथ' एसे थाब फैनांगौ ना। दासो नोंहा गावखौनो सेंग्रा गोरलै सानना लादों नामा नोङो? एसेबां गोजान लामा गोबावलाय जाखागोनानो। ओजा आरो थांनानै फट' थिखांबाय, माबा माबि जाबाय, दुगैबाय। ओंखाम जायाखैबा ओंखाम फुनना दोनदों दे आं आबा, थां जायै थां। ओंखामखौलाय जायाखै जानाया, थेवब्लाबो उखैयाखैलै आयै, जाथ'ला आङो। आयु ओंखाम जायाखै बाराय, जा उखैयाखै आरो? ओहोलै आयै उखैयाखै। गायदेयालाय? गायदे नै मबाइला लांफै। दहायनिफ्रायनो गाख्रबगासिनो माला मोनफैगोन आदाया होननानै, बरिं मोनदोंनो मालाय मबाइल गैयैखाय, दा उन्दुनासो थाबाय खोना मानसिया। गायदे फैबाय आङो, नै लांफैदो मबाइला। लाबो मबाइला। दहायनिफ्राय बेसेबा नेगासिनो, दासो मोनफैबाय दे नोङो। जा बरिं मोनखादोंमोन, लाबो दासो मोजां मोनसिगोन आंहा। नो मा मबाइलालाय सुइस अफ? माबा ओइ बेटारि गैला, चार्ज जोब्बाय। बेटारि गैला? लांनायावलाय माथो फुल चार्ज होना लांदोंमोन नोङो? हाव एसेबां फट' भिडिअ थिखांदों जोंफोरो, चार्जआ जोबा मा जानो देनाय। खम फट' भिडिअ थिखांदों जोंफोरो। दा लाइन दङबायसि, थां सार्जै थां, दसेनो जागोन, ओरैनो बाबो नोंनि मबाइला दसेनो चार्ज जाखायो। थेवब्लाबो एसेबां बिदि सुइस अफ खालामना लाबोयो आरो, बेटारिखौ एसेबां फोजोबो आरो, गाज्रि जागोन माथो मबाइलालाय। मानो गाज्रि जालाबायनो, एसेबां गोदान मबाइलानो गाज्रि जायो नामा? थां सार्जै थां। खरा एसेबां बेफोरबायदि सुइस अफ खालामना लाबोनाङा ना। थां सार्जै थां, माबारै? र' हैनि। मा जाबावगोन दाथ' गायदेया आंखौ खम रायगोन आरो खम गाबगोन बे। मबाइलाथ' चार्ज होबाबो अन जाखाला, गाज्रि जाखाबाय। आबा थां, एसेबां गोजाननिफ्राय फैदों, उखैबोना फैदोंना मानसिया। थां ओंखाम जायै थां। उखैयाखैलै आयै, आङो जाला, उन्दुना थाथ'नोसै आं। मा उन्दुनोलाय, मैया मा होनना बुंना दोनखादोंमोन आङो, दिनै सकआव थांगोन होनना बुंदोंमोन ना बुङाखैमोन? बुंदोंमोन बुंनायालाय, थेवब्लाबो दा आं थांथ'ला दे, आङो मेंना फैबाय। बेटारि गारियाव थां आरो, आमलावरि सकआलाय बेसेबांथ' गोजानखाय दसेनो मोनहैगोन। आयै माप्पासि मानसै, मैया एसेबां मोजाङै बुंना दोनखाबाय आङो, माबा थाङासो जाबाय। दे मेंदों खोनादो बिहामजो, नों हारसिं थां बेटारि गारियाव। मा खामानि मावना फैनायनि मेंदो बिलाय? मेंलाय आरो, एसेबां गोजाननिफ्राय बाइकआव गाखोबोना फैदों, टेक्सा जादों जोंफोरसो मोनथिगौ। जागोन दे जागोन, थांनाङा, हारसिं थांगोन आङो, बाल। मा बुंबावनो आरो बिसोरखौ, बिहामजोआबो एसेबो बुजिया मेंना फैनायखौबो। बेटारि गारियाव थांबानो दसेनो मोनहैयो, 10 थाखाल'सो लायो। मोनबाय र'। दिनै मोननै मोनथाम संबाय थाला दे, बेजोंनो जानोसै। बेंकि, नोंसा बिखुनजोआ नोंखौ बेसेबा फन हरबाय दङमोन, नोङो खोनायाखै आरो? आंना बिखुनजोआ फन हरबाय थादोंमोन आंनो? आं माथो इसेबो खोनायाखै, ओंखाम संबाय दङना आङो, बेनिखायनो खोनायाखै। मोनबा मानि मिस कल जाना दङ, जाम्बिलाय। आयु दा रिसिभ खालामिखाय गाज्रिसो मोनबाय खोनाहाय। मोनगोनथ' र', नोङो इसेबो खोनायाखै आरो? खोनायाखै आरो नोङो खोनादोंमोन मालाय, मानोथ' रिसिभ खालामाखै? आंबो मबाइल नायबाय दङमोन ना, बेनिखायनो खोनायाखै आंबो। आयु दा गाज्रिसो मोनबाय खोनाहाय। मानोबा फन हरदोंमोन? मा मोनथिगौ दा, मालाय रायज्लायनो हरदोंमोन खोना आरो खबर लानो। थां आरो खालामहैनि र' आङो। थां नङाबा गाज्रि मोनजागोन बिखुनजोजों। खालामहैनि र'। लोगोफोर, थेंक इउ स' माच दे, नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामदों। सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच मारदे। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखाय 1K नि बारबाय आरोना लोगोफोर। दे बिदिनो आंखौ अनलांबाय थादो लोगोफोर। आरो आंनि सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौ बयबो नुवाखैबो जानो हागौ, बेनिखायनो आङो दिनैबो लिंक डिसक्रिपसनाव होना दोनदो दे लोगोफोर। नोंथांमोना जायबा नुवाखै थांनानै नायहैबानो जाबाय। लिंक डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर। चेनेलनि मुङा जाबाय अम्बि कार्टुन, ओमफ्राय स्ट'रिनि मुङा जाबाय
अनसुलि आइ गदाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ हगारबा जाहाथे नुयोना लोगोफोर जाय जायबा नुवाखै थांनानै नायहैमारदो लिंक डिसक्रिपसनाव होना दोनदों आरो खेबसे बुंबावबाय माने आङो मैया खिन्थानाय भिडिअखौ बयबो नुवाखैना लोगोफोर बेनिखायनो खिन्थाफिननाय जाबाय दे फिन खेबसेबाव नोंथांमोना गाज्रि दामोन दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो थेंक इउ आसलते मबाइला मानो दाहालागै अन जायाखै दहायनिफ्रायनो आङो नाजागासिनो नाथाय मानो अन जायाखै चार्जखौबोथ' 1.5 घन्टा मानि होबाय नाथाय मानो दाहालागै अन जायाखै बेफोरबायदिथ' मालाबाबो जायालै ना आं बे मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोबायलै गेबगाङादाया मबाइला जुदि गाज्रि जामारदोंबा मा जागोन आं खेबसे नाजाबावनि र' अन खालामनो माथो अनानो जाया गाज्रि जामारबाय खोना मबाइला आंनि मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोमारबाय खोना गाज्रि जामारबाय बेनिखायनो अन जायाखै नङाबा दहायनिफ्रायनो चार्ज होदों आङो मानो दालाय अन जानो रोंला दा मा जागोन आंनि मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोबाय पापि गेबगाङादाया गेबगाङाबा नोंखौ गाराङो नोङो आंनो बायना होथारनांगोन आरो गोदान मबाइल गंसे गेबगाङादा अबाव थांखो नोङो गेबगाङादा अबाव थांखो नोङो ओजों फैनाय मानसिया आयौ हाबाब मा जादोंहाय मा जादों होननासो सोंबावदों ना नोंसालाय आंनि मबाइलखौ लांनानै गाज्रि खालामना लाबोबाय मा आयै आंनि मबाइला अनानो जानो रोङाखै एसेबां गोबाव चार्ज होबाय नाथाय अनानो जाया एसेबां नाजाबाय आङो अन खालामनो नाथाय अनानो जाया आयौ मबाइलखौ लांनानै बिदिसो खालामना लाबोबाय होनबा बिसोरो बै गेबगां साला अबाव एरसेना दङ नोङो ओजों फैलाय मानसिया साला आंनि मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोनानै नोङो न' सिङाव हाबना दङ दा मायो माखौ एसेबां गाख्रबबाय दङ मा गाख्रबनायसो खोनादोंना नोङो मबाइलखौ मा खालामना लाबोखो नोङो मा जाखो मबाइलालाय जेबो जायाखै माथो मोजाङैनो दंमोन मात्र बेटारिल'सो जोबना दङमोन थगायसुला साला पापि नोङो आंनि मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोनानै बिदि बुंफैदोंना आंनो मबाइल गोदान बायना होनांगोन नोङो हाबा गेबगां नोङो मानो मबाइलखौ बिदि गाज्रि खालामना लाबोखो हा जेबो गाज्रि जायाखैमोनलै गाज्रि जायाखैबा मानो अन जायाखै एसेबां गोबाव चार्ज होबाय आरो 1.5 घन्टासो चार्ज होबाय नाथाय दाहालागै अनानो जाया एसेबां नाजाबाय आं दहायनिफ्रायनो नोङो साला आंनि मबाइलखौ फट' खेबै गाज्रि खालामना लाबोदों बिब'नि अननायाव एसेबां दामिकनि मबाइल एसेबां मोजां मबाइल मोनबोदोंमोन दा अबाव मोनबावनो नोङो हागोन आंनो हागोन बायना होनो अबाव मोनबावनो आं दा नै अनानो जाया दहायनिफ्रायनो बेसेबां नाजागासिनो दङ नोङो मबाइलखौ मानो लांनानै गाज्रि खालामना लाबोखोलै गेबगाङादा एसेबां मोजां मबाइल अबाव मोनबावनो आं दा आङो बायना होगोन दे आं बायना होगोन उनाव मोनथिगौ ना बायना होगोन माबा खिबुनि बायना होगोन नोङो अबेयावबा फैसा मोननायनि दालि साला आङो मबाइलखौ एसेबां अनसि लाखियो गाज्रि जानो गिनानै गावसोरा ओजों थांनानै आंग्राम खालामहैदों खोना आंनि मबाइलखौ बेनिखायनो अनानो जाला गाज्रि जाबाय नोंनि मबाइलखौ आङो गाज्रि खालामाखैलै आंनि लोगो अराङासो नोंनि मबाइलखौ दैया खोख्लैदों माने बियो आंखौ फट' खेबबाय थानायावनो बिनि आखाइनिफ्राय फिस्लायलांदों ओमफ्राय दैयाव गोलैलांदों मा तारमाने नोंसोरो आंनि मबाइलखौ लांनानै दैयावसो खोख्लैहैदों अबाव मोजाङै थाबावनो आरो बे मबाइला साला आङो बेखौनो बेसेबा अन खालामनो नाजाबाय दंमोन अबाव खिनानै अन जानो बेलाय दैयावनो गोलैथारदोंबा बालि आंनो बायना होनांगोन दे बाल सोर अरां आंनो बायना होनांगोन बालि हा नोंहा गियान गैया होमबा इसेबां दामिनि मबाइलखौ नोंलाय मालायनि आखायावलाय मानो
श'नि अननायाव एसेबां मोजां मबाइल मोनबोबाय नोङो साला दैयावसो खोख्लैना लाबोबायना श'नि ग्रहशाला नोंनि श'नि ग्रहआ नोंसोरो सिन्था खालामनाङा दे बियो साननैनि उनावनो बायना होगोन होनना बुंदों गायदे नोङो गाबबाय थानाङा मोनथिबायना मोनफिनगोन नोङो मोनफिनगोन मोनफिनाबा मा जागोन नोंनो बायना होनांगोन हागोन नोङो हागोन आंनो बायना होनो हागोन आंनि लोगो अराङा बायना होगोन होनदों दे होथारगोन आं बुंदोंना नङाबा आं बेखौ गारा बे मबाइल गाज्रिखौनो नोङो मोजां होननानै आंनो होफैदोंना बालनि रखरा बे गाज्रि मबाइलखौलाय आंनो मा खर' खालामनो नांबावगौसि आङो मबाइलखौ गारनो गोसो गैयामोन नाथाय बे गाज्रि मबाइलखौ आंलाय मा खर' खालामनो बालनि आंनो बायना होनांगोन नोंनि लोगो अरांना सराङो आं मोनथिया आंनो बायना होथारनांगोन बिबारि आबौ नोङो होनाय मबाइलखौ गाज्रि खालामना लाबोबायलै गेमखौ आना मोना गैला गाज्रि खालामना लाबोबाय आंनो अबाव मोनबावनो हाप्पिसाला गथ'नि मबाइलखौ लांबा लांनानै गाज्रि खालामना लाबोबाय बायना होनांगोन नोङो मोनथिबाय र' बेनोमोन ना आमलावरि सगा बेनो जानांगोन दे बेनोमोन आं रांखावरिखौ खावना लांना बे सकनिफ्रायनो लांदों ओमफ्राय दा दाउखिफारा गामियासो अबेथिंजाय मोनबा सानजासो जाखो ना खोलासो जाखोबा बावलायलांबायलै आं रखरा सिस्टार रथनाय मामोनबा सिस्टार आङो दाउखिफारा गामिखौ नागिरगासिनोलै दाउखिफाराया अबेथिंजायमोन लायो आं बावबायलै दाउखिफारा गामि आंनो माथो दाउखिफारा गामिनि होमबा दाउखिफारा गामिया अबेथिंजायमोन लायो आं बावबायलै सिस्टार खिन्थानाय सिद्धा थांबाय था ओमफ्राय गंसे गामि बारनानैनो जोंफोर गामि मोनखायो ओमफ्राय नोंजोंनो थांफानो हागौमोनलाय नोङो थांसै नामा न'आव नङा थांसै गारिबो दंखायो आं दासो फैदों सगाव थांथ'आ आङो नों थां सिनाय हागोन दे सिदा थांबाय था र' रांखावरिखौ सिनाय हागौना हाया सोंनि र' सिस्टार नोङो रांखावरिखौ सिनाय हागौ ना रांखावरिया माथो गायदेमोननिसो बिमानै जायोलै सिनाय हाया होनना बुंफ्लाङोलै नङाबा थांफानोसो नांगोन बोरायजों रांखावरि सिनाय हाया आङो मानो होनबा आङो गोदानैसो हाबा जाना फैदोंना दाउखिफारा गामियाव रांखावरिखौ सिनाय हायाबा गायदेखौ सिनाय हागोन ना गायदेखौ गायदेखौबो हाया आङो मोजाङै माने आंना हाबा जाना बारा दिन जायाखैना आरो आङो गामियावबो ओंखारबाय थाया बेनिखायनो रावखौबो सिनाय हानो नागिरा आं जेखिजाया नोङो सिदा थांबाय थाबानो जाबाय अब्लानो मोनगोन दे गामि गंसे बानानै नोङो सोंबानो जाबाय आरो मानसिफोरनियाव दे जागोन दे खिन्थानायनि थाखाय थेंक इउ वेलकाम सोर फाख्लाख्ला बोरै जाखो बेलाय आरो रांखावरिखौलाय मानो नागिरदों रांखावरिया माथो जोंहानाव गैनायानो थांला हाबा जाबाय मालाय जात मानसिफोरखौ लोगो मोनला बायोलै आंहासो लेट जाबाय आरो बाला बोराया लाजियाबो खोना आंखौसो लांफानो ओंखारलायो दरखार नांदों दे थांनो खिजानिबा सखन्द्राबोथ' जानो हानाय ना ओरैनोबा सखन्द्रा ओंखारसोयो गिथाव बाथावनो सोरबासो थांगोन दे असिना मानसिजों दाबा बे बोराया माला थाङो आंहा लोगोनि न'आवनो थांसैलै आलासि जाहैनोसै नङाबा बे बोरायखौ जुदि न'आव थांनानै मोनहैयो सेस मा न'आवलै रावबो मानसि गैयाना माइलै माथो सिरिथार र' गाबज्रिनि र' रांखावरि अय मा रावबो गैमारा ना माइलै रांखावरि